खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड सीएम कापआ दिनैनिफ्राय जागायबाय। सान्तिपुर बीसीडीसीनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड सीएम कापआ दिनैनिफ्राय जागायबाय। 14 नं चिरांदुवार समस्तिनि सिङाव सान्तिपुर बीसीडीसी आमलायगुरि लाइमोन गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायबाय। गिबि खेबनि थाखाय खुंनाय बे बड'लेण्ड सीएम कापखौ बिरदाव मोसाहारिया बाहागो लानानै बेखेवनानै होदों। जोलुर गेलेहोनायनि गेजेरजों बिटिआरआव गोजोन आरो खौसेथिनि मोनसे गोदान मुगा लोगोसे लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव गोख्रों खालामनायनि थिरांथाजों गाहाय बावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बायदि बिथांखि लानायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं। थिग बेबायदिनो लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव गोख्रों खालामनायनि थिरांथाजों बे बड'लेण्ड सीएम कापखौ खुंफुंनाय जादों। बेनिनो दिनै 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय सान्तिपुर बीसीडीसी आमलायगुरि लाइमोन गेलेग्रा फोथाराव बड'लेण्ड सीएम कापखौ दिनैनिफ्राय जागायो। बे हाबाफारियावनो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारिया। लोगोसे जिथि दुवार दखरा एबसुनि बारग' आफादगिरि बिशिसर बसुमतारी, जिथि दुवार दखरा एबसुनि बारग' आफादगिरि मृत्युंजय बरगयारी आरो बीसीडीसीनि मासिगिरिफोरनि नुजाथिनायाव बे हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुङो। गिबि खेबनि थाखाय जे बड'लेण्ड सीएम काप 2025 बेखौ जोंनि 14 नं चिरांदुवार समस्तिनि सिङाव थानाय जाहानि बे सान्तिपुर बीसीडीसीनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय बिथांमोना नैबे लाइमोन गेलेग्रा गेवलां फोथाराव बिथांमोना खुंनो सिगांदों आरो दिनैहाय बे हाबाफारिया सोलिबाय। एसे सिगाङावहाय जोङो जोंनि बे बड'लेण्ड सीएम कापनि जे बेखेवनाय हाबाफारि बेखौ बेखेवनानै होबाय। दा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बाहाय जोंहा गोबां जोंनि दैदेनगिरिफोर बाहाय बाहागो लानो हादों। आं बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गिबियाव साबायखर जासिगोन। जोंहा गिबि खेबनि थाखाय दिनै बड'लेण्ड सीएम काप बेखौ खुंनो लादों। बे खुंनो लानायाव जोंहा गिदिरथार मोनसे थांखि दं होननानै जों मिथिनो मोनदों जे जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगेजेर प्रमद बर' बिथाङा गोबां बेबादि भिजन लानानै मिशन लानानै खामानि मावनायखौ जों नुबोबाय थादों। थांनाय समाव जोंहा 2022 मायथाइयाव जोंहा ISPL मोनसे बेबादि फुटबलनि थाखाय बेखौ खुंखांबाय। बिनि उनावहाय जोंहा सन्तोष ट्रफी बेखौबो खुंखांबाय। बिनि उनावहाय जोंहा दुरान्ड काप जोङो खननै खुंखांबाय आरो खनसे खुंनो थांगासिनो दंबावो आरो बेबादिनो जोंहा एशिया कक' चेम्पियनशिप बेखौबो जोङो खुंनाय नुदों आरो बेबादिनो माखासे समाव गोबां बेबादि जोंनि गेलेनाय बिथिंखौ गोजौ फारसे लांनो थाखाय बिथाङा बेबादि खामानिखौ दिनै मावगासिनो दङ आरो जोङो मिजिं खालामो नैबे जिखिनि जोंहा दा हाबाफारि लादों बेयो जोंनि गोदान जोलै लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा निस्सय जोंनि गामि लेभेलनिफ्राय बीसीडीसी लेभेलनिफ्राय समस्ति लेभेलनिफ्राय जिल्ला लेभेलनिफ्राय आरो जोंहा बिटिआर लेभेलाव बिटिआर ओनसोलाव बेबादि गेलेगिरिफोरखौ मोनसे गोजौ थाखोसिम लांनायनि मोनसे मिजिं आरो आसा बेखौ बिथाङा नुनानै बे खामानिखौ मावनो लादों आरो बेखिनि खामानि मावनायनि थाखाय आङो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगेजेर प्रमद बर' बिथांनो आं साबायखर जासिगोन। बिटिआर सरकारनि गासैबो इएम बिथांमोननिसिम आं साबायखर जासिगोन। जोंनि इउपिपिएल दोलोनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोननोबो आं साबायखर जासिगोन आरो जाय नैबे खामानिखौ दिनैहाय मावफुंनो सिगांदों दिनैहाय नैबे गिबि खेबनि थाखाय जा बड'लेण्ड सीएम काप बे सीएम कापआव गासै 420टा बीसीडीसीआ बे जोंहा कापखौ जोंहा खुंनो लादों आरो बिनिनो जोंहा 3760 टीमा दिनै बे सीएम कापआव गेलेनो बिथांमोना दिनै ओंखारबोदों आरो जोङो मिथिबाय जे 67,680 गेलेगिरि बिथांमोना नैबे बड'लेण्ड सीएम कापआव बिथांमोना गेलेनो दिनै जानजि खाफ्रादों आरो बेखौ अनलाइन खालामनानै बिथांमोना बेबादि गेलेनाय बिथिंखौ लांनो बिथांमोना सिगांदों। दिनैनि जागायनाय गेलेनायाव बबे गामि बा हानजाया गेलेनो? जोंहा नैबे सान्तिपुर बीसीडीसीनि जे बानजायनायाव जोंहा आमलायगुरि गेवलां गेलेग्रा फोथाराव जोंहा बाहाय दिनैहाय सिमला बागान रंजालि क्लाब आरो जोंहा गय बागान FC बे मोननै हानजाया दिनैहाय गिबि खेब गेलेनो बिथांमोना लादों आरो बिथांमोन गेलेगिरि बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो निस्सय आङो रोजा रोजा साबायखर जासिगोन आरो बिथांमोना जाहाथे फैबाय थानाय समाव बे गेलेनायखौ मोजाङैनो लांनो हाथों आं बेखौ मिजिं खालामो। सान्तिपुर बीसीडीसीनि आन्दाराव मोनबेसे बादायारिफोर हानजाया बेहाय बाहागो लादों? आंनि दा नुनायाव गासै मोन 7टा गेलेगिरि बिथांमोना बाहाय बाहागो लानो सिगांदों
आङो मोनफ्रोमबो गेलेगिरि बिथांमोननो आङो साबायखर जासिदों बिथांमोनहा जाहाथे मोजाङैनो गेलेलांगोन आरो गावनि रोंगौथिखौ जाहाथे दिन्थिनो हाथों आं बेखौ मिजिं खालामो जोंहा बाहाय जोङो मिथिदों जोंहा BCDC लेभेलाव जोंहा जायफ्रा देरहासार जागोन बिथांमोननो 7,000 बान्था होनाय जागोन जायफ्रा रानार्स आप हिसाबै देरहानो हागोन बिथांमोनहा 5,000 आरो जोंहा जाय साबसिन गेलेगिरि बिथांनो 2,000 बेबादि बेस्ट प्लेयार होनो थाखाय थांखि लानाय जादों आरो बिथांमोनहा ट्रफिजों लोगोसे सार्टिफिकेट बिथांमोननो होनाय जागोन बेखौ जोङो मिथिनो मोन्दों आरो जोंहा BTCLA कन्स्टिट्युएन्सि लेभेलाव जायफ्रा दिनै गेलेगोन जायफ्रा देरहासार जागोन बिथांमोनहा 10,000 नोगोद बान्था मोनगोन आरो रानार्स आप बिथांमोनहा 7,000 बान्था बिथांमोनहा मोनगोन जायफ्रा साबसिन गेलेगिरि सायख'जागोन 2,000 बिथांमोनहा बेस्ट प्लेयार हिसाबै मोनगोन लोगोसे ट्रफि आरो सार्टिफिकेट बिथांमोनहा मोननो हागोन आरो जोंहा डिस्ट्रिक्ट लेभेलनि जे मेट्च बाहाय जायफ्रा देरहासार जानो हागोन बिथांमोनहा देरहासार जाग्रा हान्जाया 25,000 नोगोद बान्था मोननो हागोन आरो जायफ्रा रानार्स आप हिसाबै देरहागोन बिथांमोनहा 15,000 बान्था बिथांमोनहा मोनगोन लोगोसे बेस्ट प्लेयार हिसाबै बिथांमोनहा मोननो हागोन ट्रफि मोननो हागोन आरो सार्टिफिकेट मोननो हागोन आरो जोङो नुनो मोन्दों काउन्सिल लेभेलनि जे खेला गेलेनाय दा बाहाय जोंहा देरहासार हान्जानो 1,50,000 नोगोद बिथांमोननो बान्था होनाय जागोन आरो जायफ्रा रानार्स आप बिथांमोननो 1,00,000 नोगोद बान्था होनाय जागोन आरो जाय हान्जाया थामथि बान्था आवग्रिनो हागोन बिथांमोनहा 50,000 नोगोद मोननो हागोन आरो जाय बयनिख्रुइबो बांसिन साबसिन गेलेगिरि सायख'जागोन बिथाङाबो 50,000 नोगोद बेस्ट प्लेयार हिसाबै मोननो हागोन आं बेखौ मिजिं खालामदों